बे मोनाबिलि समाव बे हरनि समावहाय साफ्रोमबो ख्रिस्ट' सिबियारिखौ प्रभु जिसुनि मुङै जैमासि फैअनजाग्राफोर आङो बे सुंद' इसोरनि बोसोनजों बे राव बे बाथ्रानि गेजेरजों नोंथांमोनखौ थुलुंगा होनो नागिरदों। सिगाङावनो जोङो मोनसे बाइबेल फरायनायनि इफिसियास आरिनि लिरनाय 5 अध्याय 19 आरो 20 पद बेयाव बेखौनो बुंदों, नोंसोरो गितफोर, बाखनायनायनि मेथाइफोर आरो जिउनि मेथाइफोरनि बाथ्राफोरखौसो गावजों गाव रायज्लाय। बाखनायनायनि मेथाइफोर रोजाबनानै गाव गावनि गोसोआव फोरबुखौ बाखनाय। गासै बाथ्राफोरनि थाखाय फोरबु जिसु ख्रिस्ट'नि मुङै बिफा इसोरखौ अरायबो बाखनाय। जों साफ्रोमबो मिथिगौ दि दायो आं मानि थाखाय गोथाङै दं एबा जों मानि थाखाय गोथाङै दङ। बे बिफा इसोरनि अननायनि थाखायसो जोङो गोथाङै दङना। जों साफ्रोमबो मिथिगौ आरो जोंनि मोनफ्रोमबो मावनाय दांनायाव आफा इसोरा जोंखौ हेफाजाब होबाय, जायनि जाहोनाव जोङो गुबुन दाबसे जायगायाव मावहैदोंमोनब्लाबो, गुबुनाव जोङो हाबाफारिफोर मावदोंमोनब्लाबो, गुबुन दाब दाब जायगाफोराव जोङो बेफार फालांगिफोर खालामहैदोंमोनब्लाबो, दायो जोङो मोजाङै मोजां जोङो न'आव सफैफिनबाय, जोंनि न'खरनि मानसिफोरखौ जोङो नुफैफिनबाय, एबा जोङो गावनि गथ'फोरखौ, गावनि बिहिखौ जोङो नुफैफिनबाय, जोङो बिमा बिफानि मोखांफोरखौ जोङो नुफैफिनबाय, लोगोसेयै दायो जोङो सफैफिनबाय जोंनि न'आवहाय मोनानायजों लोगोसे। बेयो जाहैबाय इसोरनि अननायनि दैदेननायनि थाखायसो। मानोना मिथिया दानि जुगाव नोङो न'निफ्राय आगानसे हरोब्ला, न'निफ्राय नोङो बाहेरायाव ओंखारलाङोब्ला दि नोङो सान हाबनायजों लोगोसे मोनाबिलि जानायजों लोगोसे नोङो न'आव मोजाङै सफैफिनगोन ना सफैफिना, नोंनि फिसालाया नोंनि फिसाजोआ न'आव मोजाङै सफैफिनगोन ना सफैफिना, दानि जुगफोरा जाहैबाय बेबायदि। बिनिखायनो आं बेखौनो बुंनो नागिरनाया, नोंनि गासैबो बेफोरनि थाखाय फोरबुखौ बाखनाय, फोरबुखौ नोङो हामबाय होन, इसोरखौ नोङो बाखनाय। जायनि जाहोनाव बुंनाया, नोंसोरो गितफोर, बाखनायनायनि मेथाइफोर, जिउनि मेथाइफोरनि बाथ्राफोरखौ गावजों गाव रायज्लाय। न'आव सफैफिनबाय नालाय, गावजों गाव मोखां नुज्लायफिनबाय नालाय, इसोरनि बाथ्राफोरखौ सावराय, गावजों गाव थुलुंगा होज्लाय, बाखनायनायनि मेथाइफोर रोजाबनानै बे आफा इसोरखौहाय नोंसोरो बाखनाय होननानै बुंनाया। जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर गोबाङाथ' गोसो थोलायनायनि मेथाइफोर गोबां रोजाबो, गोबां मेथाइफोरखौनो संसारिक मेथाइफोर, सोरबा गोसो थोनायनि मेथाइ, मोजां मोनलायनायनि मेथाइफोर गोबां बेफोरबायदिनो रोजाबो, खनो। नाथाय जाय आफाया नोंखौ दैदेनबाय, जाय आफाया नोंखौ मोजाङै मोजां दिनै न'आव लाबोफिनबाय, बे इसोरखौ हामबाय होननानै नोङो बाखनाय। नोङो आर'ज खालाम आफा इसोरनियाव, दि आफा हामबाय होनदों सानसेमानि सम आंखौ नेनायनि थाखाय, दैदेननायनि थाखाय, सानसेमानि सम आंखौ जोथोन लानायनि थाखाय। आरो बेखौनो गोसोआव ला अनजाग्राफोर, ख्रिस्टियान इयुथ सेंग्रा सिख्लाफोर, दिनै नोंनि मोजां मोननाय सेंग्राया एबा नोंनि बयफ्रेन्डआ हमनानै ला दिनै 24 घन्टा नोंजों रायज्लायबाय थादोंब्ला, नंनायनि नङैनि फनावनो बेस्थ'बा नोंजोंनो रायज्लायगासिनो दंब्ला, अब्ला बेबायदि सेंग्राया इसोरखौ अनग्रा नङा, इसोरनो सम होग्रा नङा, आर'ज खालामग्रा नङा, बाइबेल फरायग्रा नङा। मानोना बियो 24 घन्टा फुंनिफ्राय लानानै हर जाजासिम नोंजोंनो रायज्लायगासिनो दङ। जाय सिख्लाया बेबायदि, जाय सेंग्राया बेबायदि 24 घन्टा मबाइलाव गोसो थोनायजोंनो रायज्लायगासिनो दङ, बे सेंग्राया इसोरनो सम होआखै बेबायदिब्ला, बे सिख्लाया इसोरनो सम होआखै बेबायदिब्ला, इसोरनियाव आर'ज खालामाखै, इसोरखौ हामबाय होनाखै दि सानसे मानि सम नेनायनि थाखाय, इसोरनि मुङै बाखनायनायनि मेथाइफोर बियो रोजाबाखै, बेखौ नोङो बाखनायथारनांगौ, बेखौ नोङो हामबाय होननांगौ। जायनि जाहोनाव बुंनाया, गासैबो बाथ्रानि थाखाय फोरबु जिसु ख्रिस्ट'नि मुङै इसोरखौहाय बाखनाय, इसोरखौहाय हामबाय होननानै बुंनाया। नाथाय जुदि सोरबा सेंग्राया, सोरबा सिख्लाया दिनै 24 घन्टा मबाइलावनो थानानै इसोरखौ जुदि हामबाय होनाखैब्ला, मिथि, नोंसोर जुदि मोजां सेंग्रा नागिरदोंब्ला, मोजां सिख्ला नागिरदोंब्ला, मोजां लाइफ पार्टनारखौ नोंसोरो नागिरदोंब्ला, अबजार्भ खालामबानो जाबाय नोंनि गोसो थोनाय सेंग्राखौ, नोंनि गोसो थोनाय सिख्लाखौ। जुदि बियो नोंजों रायज्लायगासिनो दंबा, 24 घन्टा नोंजोंनो थागासिनो दंबा, कलावनो बेस्थ' बिजि जानानै थाबाय थादोंब्ला, बे सेंग्राया, बे सिख्लाया इसोर अनग्रा नङा, इसोर फोथायग्रा नङा, इसोरखौ गिग्रा नङा, बाइबेल फरायग्रा नङा। मानोना बियो मबाइलावसो नांथाबनानै दङ, फुंनि, मोनानि, हरनि, साननि, जेब्लायबो। बेनो अनजाग्रा ख्रिस्ट' सिबियारिफोर, बे मोनाबिलि समाव आं बेखौनो थुलुंगा होनो नागिरनाया, दा हर जाबाय नालाय, दा जोङो इसोरखौ हामबाय होनो नांगौ।
सानसेमानि सम जोंखौ मोजाङै दैदेनबाय जोंनि मावनाय दांनायाव बेफोरखौथ' जों गावसो बुजिनो नांगौना बेखौहाय जोङो सोरबा बुंबाय थालायनांगौ मिथिहोलायनांगौ बेथ' नङाना बे जाहैबाय जोंनि लाइफ स्टाइलावनो थाखानायखा आरो बे जोंनि इसोरखौ हामबाय होननाया फुङावहाय सानजौफुआवहाय मोनाबिलियावहाय बे जाहैबाय जोंनि लाइफ स्टाइल आर'ज खालामनाया इसोरजों सोमोन्दो थानाया जोंनि लाइफ स्टाइल जानो नांगौ खुनु बे धोरोमनि थाखाय नङा ख्रिस्टियान जानायनि थाखाय नङा गासिबो धोरोमानो हिन्दुआनो जाया मानो मुस्लिमानो जाया मानो गुबुन गुबुन बेफोरबायदि धोरोमानो जाया मानो बिसोर साफ्रोमबो जाहैबाय बिसोरबो बेबायदि बिसोरहा सम दङ बेबायदि लानानै बिसोरबो फुजा होयो सोरबाबा मस्जिदाव थाङो स' जोंनि ख्रिस्टियानफोरासो बेफोराव एलेहुवा बादुला जानो नागिरोना एफाग्राब मोजां न'खरफोरा उन्नति जानाय एफाग्राब मोजां इनकाम सर्स दङ इनकाम खालामगासिनो दङ मावै दाङै नाथाय अब्लाबो इसोरखौनो एसेबो गोसोखांनोनो नागिरथारा आरो मोनसे खोथा बुंबावो आङो जोबथायावहाय जों नुयोदि गुबुन धोरोमखौ हमनानै ला हिन्दुफोरखौनो दखान खुलियोबा बिसोरो मा खालामो धुप धुना सावनानै एकदमबारे फुजा होयो बिसोरो एकदमबारे दैफोर बिसोरो सास्रिबायो नाथाय जों ख्रिस्टियानफोरा मा खालामो आर'जखौनो खालामो कि खालामा गोबांखौथ' आं नुयो गोबां दङना ख्रिस्टियानफोराबो दखान होग्रा बिजनेस खालामग्रा दिनै बेफार फालांगि खालामग्रा सोर साबैसे ख्रिस्टियानआ दखान होनायनि सिगां आर'ज खालामो एबा दखानाव थांनायनि सिगां बाजार होनायनि सिगां सोर आर'ज खालामो दखान खुलिनायनि सिगां फ्रायखौनो नुवा नाथाय बिसोरनिखौ नायोब्ला खुलिजेननायजों लोगोसेनो बिसोरो एकदम धुप धुना सावनानै फुजा खालामो नोंसोर साफ्रोमबो मिथिखागौ जेखि दखानानो जाया मानो फिसाब्लाबो गिदिरब्लाबो बिसोरो दै सास्रिबायगोन फुजा होबाय बायगोन बहुत बेबायदि नुबोबाय नाथाय ख्रिस्टियानफोरनियावहाय बेफोरबायदि सोलोंनाया बेफोरबायदि खालामनाया एकदमबारे गोनांथार स' मे गड ब्लेस इउ इसोरा साफ्रोमखौ बोर होथों आसा खालामो नोंथांमोन साफ्रोमबो बे मोनाबिलि समावहाय इसोरखौ हामबाय होनगोन आरो बाख्नायगोन होननानै आमेन